जोंनि बर'फ्रा 5,000निबो बांसिन सुबुं मुंख्लं जानायनि उनाव हाजार मानसिया जेल जानायनि उनाव खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जेरावबो ओंखाराखै आं 2थासोआवसो ओंखारनो हागौ न'निफ्राय दिनै सानसे न'आवनो मोनसे भिडिअ नुदों आं राजु कुमार नार्जारी सारनि बिथाङाथ' थांनाय बोसोरावबो गेलेदोंमोन MCLआव जेनदों दा रबिराम सारजों माबायदि जुद्ध नांनो हागोन ना बावहायसो बे सारनि जाहैबाय बियो सारनि सायाव सोनारहैबाय थ' बाथ्राया जाहैबाय दिनै मोनसे स्टेटमेन्ट नुदों आं माबायावहाय खौरां बिजोङाव जोंनि नांबोनाय बा जोंनि नङा एज ए बर' रायजो राजानि नांबोनाय हाथियारजों नांबोनाय बेफोरखौ लानानै आरो मार्टियास फेमिलि बिसोरखौ लानानै आरो गोबां मुंख्लंफोरखौ लानानै बाथ्रा मोजांनो बुंदों मुंख्लंखौ गोसोखाङोब्ला आरो जाय मार्टियास जानाय न'खर रान्दि आइजोफोर जायफोर बिमा बिफाया दिनैसिमबो गावनि फिसाखौ गोसोखांनानै दं आरो सोरबाया दिनै गावनि फिसाया गोमाजानानै दं बेखौ नागिरनानैबो मोनाखै गोबां बेफोरबायदिनो दङ जोंनाव बर'नि गेजेराव दावहानि बै समनिफ्राय गिबि दावहा होजेननायनिफ्राय बेफोरबायदि सोरनिबा फिसाया गोमानानै दं सोरनिबा फिसाज्लाफ्रा दिनैसिमबो गोमानानै दं न'खराव सफैफिनाखै न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफाफ्रा दासिमबो लामा नेनानै दं 5 बोसोर थांबाय 5 बोसोरावबो मार्टियास फेमिलिनि बाथ्राखौ लानानै भट बिनाय बे हुदाया जोंनि बर'नि गेजेराव दं आरो मार्टियास फेमिलिफोरखौ बुङाबानो जोंनि बर' रायजो राजानि बर'नि राजखान्थि दोलोआ माब्लाबाबो भट बिनो रोङा बिफेरनो रोङा उमुक थैनाय बेफोरबायसोरो मानि थाखाय थैदोंमोन नङा होनबा नाथाय दिनैसिमबो गोबां राजखान्थियानो बे राजखान्थियानो होन बैबो मोनसे राजखान्थियानो होन बेबो आं दाखालि साननैसो मोननैसो केम्पेइनाव गिदिंदों अनलि मार्टियास फेमिलि दिनैसिमबो रायखाङो जोंनि नाथाय जोंनि मार्टियास फेमिलि न'खरफोरनो सोर बेसेबाङा मा मोनदों आरो दिनैहाय बै मुंख्लं जानायनि बिनिमय बै बे न'खर जाय मार्टियास फेमिलि बै व्यक्तिफोरनि न'खरनि खोथाखौ बाद हो रायजो राजानि जेबो मुलाम्फा जायैखौसो जों नुदों दा नैबे राजखान्थियाव स्टेटमेन्ट होयोब्लानो मार्टियास फेमिलिनि बाथ्राया फैयो मार्टियास फेमिलिनि न'खरा फैयो जाय नांनानै थैलांनाय बेफोरखौ एसे सनमान होनो सोलों आंनिब्ला आरोखि मार्टियास फेमिलिफोरखौ अनलि खुगायावल' जेब्ला माबा मोनसे जायोब्लाल'नो खना फारसे जिरायहोनानै आर'नाइ गानहोनाय बबेयावबा स्टेटमेन्टआव रायखांनाय नङा होमबा बेफोर हुदाखौ आंनिब्ला दोनथ'नायासो मोजां जेब्ला सम सफैयो अब्लाना रायखांनाया मोजां राजखान्थियाव मार्टियास फेमिलिफोरखौ जाय मुंख्लं जालांनायफोर बेफोरखौ लोब्बा होफानो नाङा थ' जेखियानो जाया मानो आं गोलाव बुंबाय राजु कुमार नार्जारी सारनि माखासे बिबुंथि बा नैबे मिडियायाव बाथ्रा बुंनाय बेखौसो जों एसे खोनासंनानै लानि खोनासंखांनानै राजु कुमार नार्जारीनि सायाव सोर मा कमेन्ट लिरनो गोसो आरो लिरना हरनो हागोन आंनि मोनसे मेथाइ फैनो थांगासिनो दङ आं फिसा फिसौ बिदिनो गोसोखांलाबायनानै मार्टियास टमफोरखौ लानानैनो मा मुंख्लंफोरखौ लानानैनो एसे जाबा दाजा मेथाइ दोंसे लिरदों 1-2 तारिखसोहालागै रिलिज जाहैनो हागौ बिदिनो माबाया जागासिनो दङ मेथाइ खनगासिनो दङ मेथाइ खनगिरिखौ आं दा खोन्थाथ'ला
उनाव खोन्थागोन। थ' जायखियानो जाया मानो बे मेथाइखौ नोंथांमोननि रायजोनि सिगाङाव पाब्लिक खालामगोन आंनि इउटुब चेनेलावनो। आरो ओरैहाय कयेकजन फंबायफोर दं बिसोरनो हरगोन, बिसोरनि इउटुबावबो रिलिज खालामगोन। थ' राजु कुमार नार्जारी सारनि माखासे बाथ्राखौ जों खोनासंनानै लानि। जोंनावबो इउपि बिहारफोर बायदि परियाल केन्द्रिक राजनितिकआ आरम्भ जाबायब्ला जोंनि बड'लेण्डनि इयुना बारा मोजां नङा। बेथ' थिग नङा, बे थिग नङा। जोंनि बर'फ्रा 5,000निबो बांसिन सुबुं मुंख्लं जानायनि उनाव हाजार मानसिया जेल जानायनि उनाव जों बयबो गावनि फरायनाय नागारनानै, मावनाय दांनाय नागारनानै, आन्दलन खालामनानै BSc सोरजिदों, BTC सोरजिदों, BTR सोरजिदों। दा बे मोनथाम सुक्तिनि गेजेरजों जों बर'फ्रा मोनसे जांख्लासिम सौफैदों। बेसिमाव जोंनि खुनु बर' दैदेनगिरिया गावनि न'खरखौ दावखोहोनाय, गावनि न'खरखौ थुखोनाय, गावनि न'खरखौल' नायनाय, बेखौ जोङो नजिरजों नुफेराखैमोन। एबार जों नुबाय गावनि न'खरनिनो बिबनां, गावनिनो अनजालि बिसि, आरो जों खोनादों आरो गावनिनो न'खरनि सोरखौबा आरो देनां माबा मोनसे खालामहैनो नागिरदों होननानै। दा बे जिनिसा न'खर बादा परियाल केन्द्रिक राजनितिया मोजां नङा। आरो बर' हारिया बेफोर जिनिसखौ रेजेक्ट खालामनाया मोजां। सोरबा सासेखौ हिंसानानै बुंनाय बाथ्रा नङा बियो। बिथांनि राजखान्थि इयुना गोजों जाथों, मोजां जाथों, जों बेखौ हास्थायो। खिन्थु बिनि ओंथिया बे नङा जे आंनि न'खरखौसो आं दावखोहोनाय राजखान्थियाव, बे जिनिस नङा। जोंबायदि गरिब न'खरनि, जोंबायदि हालुवा न'खरनि लाइमोनफ्राबो सुजुग मोननांगौ। खनसेबाबो जोङो रायजोखौ प्रतिनिधित्व खालामनानै रायजोखौ सेबा खालामनो सुजुग मोननांगौ। दा जुदि जोंनावबो इउपि बिहारफोर बायदि परियाल केन्द्रिक राजनितिकआ आरम्भ जाबायब्ला जोंनि बड'लेण्डनि इयुना बारा मोजां नङा। आरो जोंहा जे आद्रा सिमांफोर दं, बे सिमांफोरखौ जों जाफुंहोनो हानाय नङा।